मिरु बर' थुनलाइ आफादनि खुंगा 12थि बोसोरसालिया जथुम्मानि थाखाय दिनै बानजाय आफादनि मावख'खौ बेखेवनानै होबाय। क'क्राझार जिल्ला पाटगावनि रानि खालायस्रि फोथाराव फैगौ बोसोरनि 10, 11, 12 आरो 13 फेब्रुवारियाव गासै सानब्रैनि हाबाफारिजों मिरु बर' थुनलाइ आफादनि खुंगा 12थि बोसोरसालिया जथुम्माखौ खुंनो थि खालामदों। बे नोजोरजों दानिफ्रायनो बानजाय आफादा लाहार फाहार जानायजों लोगोसे दिनै बानजाय आफादनि मावख'खौ बेखेवनाय जायो। बे मावफारियावनो बानजाय आफादनि आफादगिरि एबा MLA लरेन्स इस्लारि आरो लोगो आफादगिरि प्रमिला इस्लारि लिंथुमगिरि बिथांमोनहा बाहागो लायो। दिनै बानजाय आफादनि मावख'खौ बेखेवनायनि लोब्बायै गासै बर' रायजो राजाफोरखौ लैहोर लैहोर फैनानै हाबाफारियाव बाहागो लाफैना जाफुंसार होनो खावलायदों लोगो आफादगिरि प्रमिला इस्लारिया। जोङो बर' हारिनि गेजेराव बर' थुनलाइ आफादजों सोमोन्दो थानाय साफ्रोमबो सुबुङा मिथिनो मोनबाय जे देग्लाय जोंनि बे 2023 मायथाइनि फेब्रुवारि दाननि 6, 11 आरो 12 खालाराव 13सिम 10, 11, 12, 13 बे खालारखौ हमनानै गेदेर मोनसे हाबाफारि लानायनि गेजेरजों जथुम्मा बे जथुम्माखौ खुंनो लाहार फाहार खालामनाय बे जाथाया गोदान नङा। दिनै बे हाबाफारिखौ लानानैनो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय नैबे पाटगाव ओनसोलाव हाबाफारिखौ थि खालामनाय जाबाय। बे थांखिखौ लानानैनो दिनै बर' थुनलाइ आफादनि बे थांखिखौ मावफुंनो थाखाय जि मावफुं आफाद बे मावफुं आफादनि मावख' बेखौ बेखेवनायनि हाबाफारि लादों। आं आसा खालामदों बर' थुनलाइ आफादनिफ्राय दिनै जोङो खाफाल गोनां बायदियै जोंनि बे क'क्राझार सानजा जि MLA बिथां लरेन्स इस्लारि बिथांखौ जोङो बे मावख'निनो आफादगिरि हिसाबै मोनदों आरो बिथांनि गोरा आखाइजों जेरैबायदि बर' हारिनि हाबाफारिफोरखौ गोदोनिफ्राय मावबोदों दिनैबो बिथाङा MLA जानानैब्लाबो बर' थुनलाइ आफादनि जि थांखिफोर बे थांखिफोरखौ जाफुंहोनो थाखाय गोख्रों आखायाव लागोन आं बेखौ भरसा खालामबाय। दा बे हाबाफारिया जाफुंनांगौब्ला जोंनि गेजेराव क'क्राझार ओनसोलनि गेजेराव आरो गासै बर'फोरनि गेजेराव दिनै BTRल' नङा BTRनि बाहेरानिबो जेसेबां बर'साफोर दं बिथांमोननो जोङो फोरमायनो नाजादों दि बर' हारिया गेरेमसा जानानै थांनानै थानांगौब्ला बर' थुनलाइया जोंनि गुदि बिथा गायसनगिरि आरो बेनिखायनो दिनै एसे आवगायावसो जोङो जोंनि गागि बर' थुनलाइ आफादनि सासे बारग' आफादगिरि आरो खन्थाइगिरिजों लोगोसे बायदि बिथिङाव लिरगिरि मानगोनां रुंसारि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि जि मांखरसालि बेवहायबो जोङो हाबाफारि लानानै बेबायदिनो जोङो बर' थुनलाइखौ सिबिनायनि गेजेरजों हारिखौ बोखांनायाव आरो गेरेमसा खालामनायाव आरो बेखौ अरायनि थाखाय मुलुगाव गोथाङै दोननो गोजोरै दोननो जों नाजानांगौआ जों बयबो बर'सानि बिबान आरो बे बिबान बादियैनो आङो दिनै बे अफिस मावख' बेखौ बेखेवनायनि गेजेरजों हांख्रायगोन गासै मुलुगाव थानाय बर' हारिफ्रा जाहाथे फैगौ जोंनि जि जथुम्मा बे जथुम्मायाव बाहागो लाफैनो हांखुर जायो बेनि थाखाय आं खावलायदों। आरोबाव आं आफा इसोरनि खाथियाव भरसा दोनदों जोंनि बे दिनै जि बेखेवनाय मावख' बे मावख'नि गेजेरजों क'क्राझार ओनसोलनि गासै बिबानगिरि बिथांमोन बे मावख' आफादनि आरो बानजाय आफादनि आरो नैबे जि जायगा पाटगावआव खुंनो लाबाय बे पाटगावनि गासै बर'साफ्रा गोरोंफोरबो रोङैफोरबो अर्थात साख्रि आवलायानो जा सोरबा फोरोंगिरियानो जा बायदि रोखोमनि
लेखा रोंनाय बा गोजौ थाखोनि आरो बेजों लोगोसे गाहाय थाखोनियानो जा बा सोरबा गामि ओनसोलनियानो जा गासै बर' सुबुंफ्रा गथ'यै गेदेरै जाहाथे हाबाफारियाव बाहागो लायो गासैबोआवनो नैबे जि रिसेपसन कमिटिनि जि मावफुंनाय बे मावफुंनायजों लोगोसे आं बेखिनिखौ हांख्रायबाय। गोजोन्थों। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।